Ini masa kaisa program lo. Oke, masa primary health center no ambulance kaisa বিধায়ক এলাকা উন্নয়ন প্রকল্প নি আরো যে ফান্ড মানে ফান্ড পাই তিনি অ্যাম্বুলেন্স আগেও পাইজাখা তিনি বরং জাপারনানি বাগৈ আরো কাইসা প্রোগ্রাম দङ প্রোগ্রাম পাইও ইয়াকই এঙ্গে ফাইগা কিপিল তমানি আগরতলা ফিসিং তিনি আনসারানি আজাই মানে সাবনা ডাক্তার দিছে কিপিলানো ओके 45 miles आं नायसुगिया yang सुयाफानो 45 miles फाइके काइसा माइल टार्निंग फानो हिमानो हाइफानो आबो टार्निंग तंखांखाय यांगो आगरतला फाइनाय ओ गारि बजोदि टेक ओवर फाइनाय किन हुगिया गाइतामलाय काइसा मालखुंगो आयांनिनो आगरतला फाइदोंगो आमोनो टेक ओवर फ्लाइयै फाइगांगे चीनी मालखुंगो नुखांगे वो प्लांगोय प्लांखाटा प्लांगांगे बुसकांगो नांगमानिबा बेलाय डेमेज ओके आं टाइमनो बागबुक मानलिया ओके याग रो फ्लाइ कोना नायखाना ओके याग्रा याग नांगमानि यागबो ओके खाख्लाब बुसकांनि जे सीट दंमानि औ सीट रो खाख्लाब थांनाय नामा ओके खाख्लाब तो प्रेसार मानखा ओंखाय यागबो टाइमनो यासि कसarनि यासि दुकुमानखा ओंखाय खाख्लाबनि बेखाइन दुकुमानखा बेखाइन तिनि थाइसिनो डाक्टारनि आरो थांखाखौ याखौ नायखा नेताव कैसा एक्सरे खालायो डाक्टारनि आरो कैसा फुननान लगे प्लान थाङो आव एक्सरे फुननान फोरखौ आं थांलिया आज ओंखाय दाबो थांमै नायखै सायमाननाय ओंखाय डाक्टार एमने प्राइमा फेसि नायो याग बाय थांगो याखौ नायो प्रेसार होगै नायो थाखाजे मोस्ट प्रॉब्ली परहैप्स बैकग्राउंड ऑफ प्ले बाइलियाना इसाता ने हाइफानो ये खाख्लाबनि एक्सरे यागनि एक्सरे फ्लायो ताबो प्लांगै दं ओंखाय एमने ओंखाय ताबो गरजे खाख्लाबो सामानि आबो ओंखाय तांबा याग तिसाखाय अब केसारो सावो yang केसारो सावो आफायदा ओंखाय आबो एक्चुअली दाव एक्सरे रिपोर्ट तामसा आबो बानायनाय नायमाने उलसि सायमान सात नंग तो कैसा दफान सामखाय दङ ताबो पलिटिकल एमले हिसाबै थानाय सालकिसा सिगांरो नंग तो ट्रिबारलेन्ड दं बागै सानमोंनो सानै दङ ताबसो अमाहाय रक नुगै दा माके निन थानायाव किसेसो वानसुमो रक तमन बेदा माके निन गारि दङ माके थुताय रिफल kana be आफाय केबो खायनाय दङ खायनाय जुदि खायखांके जों बेले रमनाय हा आबो ani mokolo ani wansung mani mo kiri tabuk jodi ang opsung sanam sung kebo jodi ang sawi tongmoni bai tai mono sawi tongmoni no sabagi ang noi kebo ari yung dong kai saboni bukhanan poriman ba prithibiyo o hayungo job tonhe krak samung kai job tonhe krak samung kai बरफनि बखा परिनानै आसुक्लायो ओंखाय आबोन बागै आं सावो साइमी आसामन बखाव तामन दं आबो एपेरेन्टलि आफायक्ले नुगिया बेलाय नं स्टाडि खायना नंनाय आफाय को अककमन दिन कोना होनखाय आनि मकलो ताबो परसन दा आफाय आं वानसुगिया ओंखाय वानसुगिया ओंखाय आं आबोनो एक्सिडेन्ट मन यागुलो आं थाखाया कखे हायसि दफानि कखनो सावै जदि केबो जदि आरि इंखांखाय उंथं अ हाव खायमानि जों सालसे याकारै मा थांनाय ताम दङ दफानि सामु थांगो याकार थांगान ui आरि दे उंजा उंजे दं हामजागे दं आनि कखे हायसि सत मालनि जे वानसुक मानि चिनि जे मानि बुजिनो नांनाय रमै मानना नांनाय তিনি যদি রম্মাই আনকে जों बुजिनो हिमाहाय जे BC 75 years नांगै थांगा नांमानि गै तामनि नांबा जों रमै माइया सिनियर तामुं दं जों रमै माइयानि बागैनो जों
जों नामना कासुइ मैया बागैनो जों नेउस्रुखा इतिनिबो आं दफानो सानामो जों दफानि बर'नो सानामो जों वानसुकदि रमय मानदि 75 বছর উলো থাঙে वानसुकै मुंसांनिया आनि गखा बसे इनिसे वानसुकना लांनाय आं वानसुकया ठीक আছে चित्तरंजन देबरम गखिताय वानसुकै गुरिदो आखने बुजिना दंनाय दफा दे बरफ दङ बरफ बुसखां फायनाय जों जेफोर दंला बुइ दंनाय आव सानि गखंखाय ओंखाय केबल ताम होननाय आं एंखौ खोननो हामिया होननाय जे ससियेल मिडियाआव बुंसे गाहामखौ सुजागिया बिनि बुंसेयाना तांनि उनाव तुमबो चुमुइ फुं गुमुति त्रिपुरा चुमुइ आव बायसे बाक्सा आफाय क्लाय बुं हुइयै कमेन्ट क्लाय दङ যত বড় গিয়া কুবংমা বড় দङ कमेन्ट बुख्लायो कक सिद्र सावो आबरक तो अंगिया कायसा जाति गोरों लेखा गोरों जाति मुइ दंखांखाय बो कक सिद्रा बाय नन कमेन्ट क्लायला बो लजिक नायतो गयाखै बिनि लजिक न निनि अजागाव बो सानान नायनाय आं तो लजिकली सियु निनुम लजिकली सिदि तो नायग्राना उलुकुरक जे लजिक न साजागो जे कक न साजागो बुयाव न तांनो न दुमसावैति सवानो आननो दुमसावैति सानि आं सायावले अवश्य गखने अब मालखुं देराथानि खर बुसु रक इनजुर्ड बा इनजुर्ड आनि ड्राइवर आनि जायमना पर्सनल सिक्युरिटी प्रणब देबबर्मा गया आसुमु दं गारि मालखुं ल चीज देखाय जागा ताप मालखुं सीज त अवास माख्लायनाय हाया गितो अंकुंया आनि मनबो सीज लेके जे मालखुंआबो आरो जे ट्राक दंमोनयाबो सीज लेके रानी बाजारनि मालखुंसे हास्तिन बर ताबो वाना लाइ तंमान न किसा निनि बखनको वाना नन ग्रै एक्सिडेंट उइनो मानो साखामिया उइनो मानो आबनो तुयै जतन जों वाना जागनाय ग्रै नरक टाइमनो वानसुकमानि गाहाम वानसुकदि कक गाहाम क्लै सालायदि कायसा बाय कायसा गख्लायावो ककनि बिसिङाव ताम दं आबनोसे नायथुबि दिनै जों जुदि कासलिका हंखाय दाबो कासलिका हंखाय ताई उलतेवसा अजरानो रमय मानला अजरा चिं थाने किखिलि फेकला अवश्य जतन थाने आनि कयमु जतन गाहाम